हाथरखिनि बिबानखौ नोंनो लादो अख्रां। नों हाथरखिखौ नाजावदो अख्रां। अख्रां आं नोंनो बे बिबानखौ लादो। आं नोंखौ नारसिननो हाया अख्रां। आं नोंखौ नारसिननो हाया अख्रां। आंहा राव गैया, राव गैया। बे बिबानखौ बानस'नो हागोन होननानै नोंथांमोना आंखौ माबोरै फोथायगोन? अख्रां आं नोंखौ नारसिननो हाया अख्रां। आं नोंखौ नारसिननो हाया। नों हागोन अख्रां। नों बे बिबानखौ बाननो हागोन। नों राजि जादो अख्रां। हाथरखि मेदामनि मान इज्जतखौ रैखा खालामनो हानायमोनब्ला आं गावखौनो देरगानाय सानगौमोन। नाथाय आंनि फोरोंगुरु मुंसार गयानि फिसाजोखौ आं रादाय होखाबाय। अख्रां आदा नोंखौ बामबोला नों बिनि मोखांखौ नायनानै नोंनि रादायखौ सेफायनो हागोन अख्रां। सार अख्रां आं हानाय नङा। अख्रां दा मा खालामबावनो? होमबा नों हामारनाय नंला अख्रां। आंखौ मानो एसेबां नारसिनदों मेदाम? अख्रां खार अख्रां खार। सामुएल अख्रां सामुएल। सार मा जाखो नोंहा? बर' बेफोर मा? सामुएल अख्रां नों सामोल जा। हाथरखिनि हिजाजखौ नोंखौ लुथिदो होननानै सिमान जाहोनो नागिरदों बिसोरो। बिदि समाव नों जौ लोंदों। नोंनो दौदो आंनो जौ। नोंनो दौदो बिस। नोंनो दौदो। हाथरखिखौ बिस दौदो नोंनो। बे जाथायनि महरगिरिया बे जाथायनि गुबै महरगिरिया नों मोदानस्रि। नों अख्रां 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 दों अख्रां। सार नों खार अख्रां सार नों खार नों खार। नोंखौ बिसोरो बोरमा बायदि लोगोआव हमनानै बोबथिनो नागिरदों। बेनिफ्राय खार अख्रां। नों खार अख्रां। नों बे न'निफ्राय ओंखारलां। नङाब्ला नोंखौ बिसोरो बोरमा बायदि नोंनि गोदोनायाव आलायना होनो नागिरदों। नों खार अख्रां नों खार। अख्रां Rata! मा खालामनो नागिरदों
Rojong! Rojong pergi! Rojong! Paham lagi enggak? Hatur pergi! Hatur pergi! Hatur pergi! Okra, आंनि लाइफआ स्पइल जाबाय अग्रा। अनसुलानि अननायाव गुबुनानै आं गासैखौबो फोजोबनानै लाबाय अग्रा। Madam, नोंनो बुङो अग्रा, आंनि थांना थानायखौ नों लुगैयो अग्रा। होमब्ला आंनि थांनानै थानायनि लामाया हागोन नों दिन्थिनो? बुं अख्रां, बुं ना आंनि थांनानै थानायनि लामाखौ प्लिज। नों आंखौ नाजावदो अख्रां, नों आंखौ नाजाव। नों आंखौ थैनो आंखौ। Lubang daza, Madam. Ni semua kusaga umtanago. नाङा आंनो रावखौबो। आं बिस लोंनो नागिरनाय समाव नों आंखौ हेंथा होदों। आं दा आलो उन्दुलांसिगौमोन ना। नों आंखौ मानो हेंथा होआ बुं। नों आंनि सिस्टार। Madam. Sir. Dubli.
अख्रां नोंखौ गोबां लोरबां नुदों लोरबां गैयाथ' जेबो जायाखै दुबुलि नोंखौ आं जोबोद दुखु होबाय बाथ्रा होलोंनाबो आं नोंखौ लोगो हमनो फैयासै आंखौ निमाहा हो दुबुलि निमाहा हो अख्रां नोंहा माबाफोर जादों नामा जेबो जायाखै दुबुलि जेबो जायाखै दुबुलि आइ आंनि बुंनाया जाबायना अख्राङा सानसे समाव फैफिनगोन होननानै आंनि फोथायनाय बियो आंखौ थगायनो हाया नोंखौ फोथाय खेबस' खालामनो हाया सार आंखौ मानो एसेबां फोथायो अख्रां दुब्लिखौ नोंनि आखायाव गथायनाया आंनि सिमां सार अख्रां आं मानोब्ला नोंखौ गोनो गोथो नुदों गोनो गोथो गैयाथ' सार जेबो जायाखै अख्रां नोंहा गोसोआ लोरबां जादों नामा गोसोआ लोरबां नोंनो होनाय रादैखौ सम नांगोन आंनि गोसो गोरबोआव मानोबा अरजोंबो दुबुलि बांबुला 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 नों बेवहाय आफा आदा अख्रां आब' जागोन फिसा जागोन आफा अख्रां आदाया जाय न'खराव गारि सालायो बे न'खरनिफ्रायनो आं फैदों आफा बांबुला आदा बेनो आंनि न'आ मेट्रिक फेल जानानै आफाजों रायजाना आं बाहेराव खारना थाहैदोंमोन बेनि उनाव आं बै न'आव मोनहैयो बांबुला अख्रां आदा नोंनि गोसो गोरबोनि दुखुखौ आं आफा आरो आब'नो खोन्थागोन बांबुला आं खोन्थागोन बांबुला बे बाथ्राखौ दा खोन्था दुब्लिया बे बाथ्राखौ सहायनो हानाय नङा मा जादों बांबुला मा जादों हो बांबुला मा जादों आब' अख्रां आदाया जाय न'खराव थायो बांबुला नों बेफोरखौ मा बुंदों बे न'खराव दुबुलि बे जानो हाया बे जानो हाया दुबुलि नोंनि गोरबोखौ खांखोर बिलाइ बायदि बुफ्लेना हाथरखिखौ बजबना लानो हानाय नङा आं सार अख्रां दुबुलिया आंजोंनो दङ आंजोंनो दङ सार दुबुलि नों आंनि गोसो गोरबोआव दङ अख्रां आफा अख्रां आदाखौ बे खैफोदनिफ्राय बोखांनाया जोंनिनो बिबान आफा अख्रां आदाखौ लामा हो आफा अख्रांनि दुखु लाबोनाय खहा खालामनाय बाथ्राखौ आं साननो हाया अख्रां आं नोंनि इनाय साननो हाया अख्रां इनाय साननो हाया
आबौ अख्रांनि बाथ्राखौ साननानै नाय अख्रांखौ निदाननिफ्राय नोंसोबो आं नोंखौ खाना लाखिया अख्रां दुबुलि हाथरखिखौ बजबना लादो अख्रां दुबुलि नोंखौ दरिजों नुवासै दुबुलि दुबुलि आं नोंखौ मोजां मोनो अख्रां ओंखायनो खैफोदनिफ्राय बोखारनो नागिरदों दुबुलि आंखौ मानो बोखारनो नागिरदों दुबुलि आं नोंनि गोजान जानो हाया दुबुलि नों हाथरखिखौ बजबना ला आंखौ मानो बोखारनो सानदों दुबुलि नोंनिफ्राय मानो बोखारनो सानदों दुबुलि नों आंखौ बावगारलां दुबुलि हाथरखिखौ बजबना ला खोमसि हरा सान हसिख्रावा हाराव माराव भेसानि मिना मानि इसारा बियो खोमसि हरनि खाबु लाना सोरबा दुथांनि गोसोम आसिया गिथाव मोदाय महर लाना अनायनि बिदै नागिरना नोंनि रुइदोब खावलायाव बिलिर फैयोब्ला नोंनि जोंखोल खाफालाव बिलिर फैयोब्ला आं माब्रै सहायनो आं माब्रै फोथायनो आं माब्रै सहायनो आं माब्रै फोथायनो मिथिला मानो फैखो सोरनि फान्दायना समानो लुखानाय जोंनि सैथोनि हाजोखौ माबोरै बायफ्लेहोनो माबोरै बायफ्लेहोनो
खनसेल' जोंथि हाथरखिनो आंनि गोसो बेन्दोंनि हाथरखि सोरनि थिननाया रायखसि जोमैया गले गले गिलु बालु मोसाफैयो खोमसि अख्राङा गिलु बालु सोगोमफैयो नों जोंथि हाथरखिखौ मानो खोमोरनो नाजाफैयो थाबायलांनाय लामाजों माखासे दुथांनि नोजोरा उन उन थांफानायखौ आं दिनैबो गिनाय मोनो जालांनाय जाथायनि आन्थोरखौ थुंगेबाय होननानै सानदोंब्ला दुथांनि सोमखे नोजोरा आरोबाव सिरि मोनगोन सानै सानैनो मेंग्लिनाय मोनलायो नोंबोथ' मिथिखागौ गोसोखाङै खाङै लोरबांसो मोनलायो नोंबोथ' बुजिखायो दाफैथो बिब्दि बुब्लि दाजाथो बिब्दि जाथाय सिमांसो सानोना मोगथांसो साननांगोन आं बुजियै जालांगोन आं मिथियै जालांगोन हेलौ बसुमतारी मिनिस्टारखौ आं मेनेज खालामगोन नों सिन्था दा खालाम आखु फाखु जानांगौ बाथ्रा गैया आं रायज्लायजोब्बाय आइखौ मिनिस्टारनि टेबोलाव दैथायहरबायना औ बिदिब्ला दोनबाय कालिया जोंनि आखायावथ' गोबां हाथियार जाबाय जोंहा आरो गिनांगौ गैलिया दा जों आखायाव गिदिर गिदिर खामानि रांनि खामानिखौ लानांगौ रां राङानो मानसिनि गाहाय आदार दानि दिनाव रां नङाब्ला बुहुमानो बेकार रां गैयाब्ला आथिं थाब्लाबो थाबायनो हाया आखाइ थाब्लाबो मावनो हाया मेगन थाब्लाबो नायनो हाया राङानो सोलायो मानसिखौ रांनि थाखायनो मावदों सोरबा मोजां सोरबा गाज्रि खामानि मावदों रां बेसे आंगो रां नङाब्ला दुनियाव जेबोआनो गैया खोनासं गोरान रां थाब्लासो बे मुलुगाव हिन्जाव सिख्ला सना रुपा जेबो आंखाल गैया रां नङाब्ला दुनियानो बेकार जय मा काली Garan, Reja fui. Banyak nama mana? Tak kali yang kau kita jeng kapalau, dia ya? नांगौ कालिया Garan, baik kau hendak lana fui. Yang kau dah kali punya bin naman. Go, tang, kau kira hendak lana fui yang ni khatiau. Hendak lana fui.
आंखौ मा खालामनो नागिरदों हगार आंखौ सिरि था औ Yo, जेरावबो बारग'नाय नङा मुङा मा बुंदोंमोन नोंनि अखरां बै अख्रां आं बिनि सारान्थाय गावख्रुबलाबायग्रा दिनै आं नोंखौबो गावगोन नाय नोंथांमोन आं नोंथांमोनजों नांलायनो फैयाखै प्लिज आंखौ हगार हगाराब्ला मा खालामनो नों जोंनि सायाव इसेबां दुग्गा नै सैमाफोर हथियारा सिङाव दोन हथियारा सिङाव दोन खबरदार रावबो दा हायो सैमाफोर खनफिनदो नोंनि जिउआ बेयावनोसै नोंनि आरो आंनि थैनाय थांनाय बेयावनोसै हय आं देरहागोन हय नों जेनगोन
आं जेबो हार माननो गैया नों गावखौनो गाव एसेबां थिफुला सानदोंमोन मिनि हाजासे मिनि हाजासे मिनि बेसे हाय नों मिनि मालायनि जिउखौ नों सिलिंखार खालामग्रा बहा खारनो नों मानसिनि जिउजों गेलेग्रा স্যার সমাজৰ কিছুমান বেয়া মানুহে ভাল মানুহকো বেয়া কৰে মই দুখী নহওঁ ছাৰ মই দুখী নহওঁ ভাইটি তোমাৰ কথা আমি আগৰ পৰাই গম পাওঁ উঠা ভাইটি তুমি উঠা উঠা তুমি ভৱিষ্যতলৈ ভাল কাম কৰিবা ভৱিষ্যতে ভাল কাম কৰি তুমি ভালকৈ চলি থাকিবা তুমি যোৱা এতিয়া অখৰাং दुब्लि অখৰাং नों बेयाव दुब्लि नों बेयाव नों बेयाव दुब्लिया बेनो हाथरखि मेदाम आं जायनो रादाय होदोंमोन दुब्लिया बेनो हाथरखिया हाथरखि हाथरखिया गोसोखौ हमथा हाथरखि नों आंखौ मोजां मोनमारोब्ला नों आंनि बाथ्राखौ लाखि अख्रां दुब्लि नों मा बुंनो नागिरदों आंनि बुंनो नागिरनाया नों हाथरखिखौ जुलि ला अख्रां दुब्लि आं नोंखौ फोथाय खेबस' खालामनो हाया
आंनि खुलुमनाय अख्रां नों हाथरखिखौ जुलि लानानै खैफोदनिफ्राय रैखा खालाम दुबुलि दुबुलि बेयो फोथायखेबस नङा हाथरखिखौ रैखा खालामनाया नों आं जों गासैनिबो बिबान आब' गावखौ बावनानै मालायखौ रैखा खालामनो नागिरदों नों फिसा सिगां जोनोमाव नों आंनि फिसामोन नामा नोंजोंनो आं अराय थागोन अख्रां आंनि गोरबोआव नों अराय जोंना थागोन नाथाय नों गोसोआव लाखिखा हाथरखिखौ आजावाबा नों आंनि गोजानाव थानांगोन अराय गोजानाव नों आंनि गोथै सहखौ गोबानांगोन दुबुलि अख्रां सार सार आंखौ निमाहा हो सार आंखौ निमाहा हो सार अख्रां दुबुलि नों आंखौ निमाहा हो दुबुलि निमाहा आं नोंखौ नंखाय रादाय होबाय अख्रां आबा दागाब आइ दागाब खाफालाव लिरनाय गैयाब्ला जेब्लाबो जाफुङा आइ अख्रां दुबुलि थुदो आइ न'आव थांदिनि दुबुलि